आसा दिनै बे जोङो बिथांमोन आरो लोगोसे जोंनि मेम्बार लोगो नोंथां आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय जासिग्रोबाय अननाय सिबिनाय जासिग्रोबाय बाथ्राया मानो दिनैसिमाव माने बिदि जादोंना दुखु मोनदों जों मेम्बार हिसाबै खोनानो मोनदों जोंनि चेयारमेन सारा डिसाइड जाबाय डिसचार्ज जाबाय नाथाय मारै जाखो प्रब्लेम फैदों जोंनाव दुखु मोनदों जोङो जायनि फलाव बिथाङा दासिमाव जोंनि फारसे गाज्रि मावाखै रायजोनि फारसे गाज्रि मावाखै लोगोसे बेजों लोगोसेनो बिथांमोना दि प्राइमारिनिफ्राय डिसचार्ज खालामफैदों जों रायलायनांगौमोन प्राइमारि जों रायलायनांगौ चेयारमेनजों रायलायनांगौमोन आरो मेम्बारफोरजों रायलायनांगौमोन लकेल एजेन्सिखौ लानानै रायलायनांगौमोन गामिनि गावखौ लानानै रायलायनांगौमोन नाथाय मा हिसाबै बिथांमोना साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो बाथ्रा बे जादों मोनसे आरो बेनि समाव आं बुंनो सानबावो जोंना बे फैबाय थानाय समसिम जोंनि चेयारमेन सारखौ नांसिगौ आरो जाहाथे बेखौनो दोनबाय थायो आरो बिथांमोननि चेयारमेन गोदान गायसननायाव आरो चेयारमेन गोदान मदद होनायाव नाथाय जों बाहाय मदद होनो हानाय आरो सापर्ट खालामनो हानाय नङा जोंनि मेम्बार थ्रुनिफ्राय नोंथांमोननि Vcdc मेम्बारफोरनि गेजेराव जेबो सावरायनाय जायाखै जोंनि बिथोरावथ' जों रावनोबो बिसोर बायफन खालामाखै बिथांमोना रावनोबो बायफन खालामाखै आरो रावनोबो खालामाखै लकेल एजेन्सिनोबो बायफन खालामाखै सोरबा गामि गोनां बायफन खालामाखै बिथांमोना गावसोरनो गावसोर साबसिन ज' जानानै गावसोर प्राइमारिया बे चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो बेखौ नाथाय जों बिराद गोमोनाय मोनदों नोंथांमोननि जे 17 मेम्बारनि नोंथांमोना गोजाम चेयारमेनखौनो नांसिगौ औ बे राइट जोंनो 17 जन मेम्बारफ्रा जोंनो गोजाम चेयारमेनखौ नांसिगौ आरो बिथाङा डिसचार्ज जायै थायोब्ला जोंबो बेयाव बिथांजों लोगोसे जोंबो थांफानाय जागोन आरोना मिरुनि बा गोजौनि दैदेनगिरिखौ मा खावलायनो सानो मिरुनि दैदेनगिरि आरो गोजौ दैदेनगिरि बिथांमोनखौ आं लुगैयो बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों एसे सावरायलायफैयो प्रब्लेमा मा जाहोना मा बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों रायलायफैबा जों खोब गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनहा जों जेखौ सापर्ट होदों बे बिथांमोनहा बिथांखौ दोनफिनोब्ला जों बाहाय रायजो राजा लोब लोबै खौसेयैनो खामानि मावलांफिनगोन होननानै आं आसा खालामो जिहेतु रायजोनि फैनाय माखासे मुवा बेसादफोरखौ राननानै जागोन अबजेक्सन लाबोदों होननानै बे बिथिङाव नोंथांमोना मेम्बार हिसाबै मा बुंनो बिथांमोना बुंदों जानो हागौ नाथाय जोंनि फारसे जों बेखौ जोंहाबाय जाखिनि आसनि होदों जों मेम्बारानो गासिबो साफा गासिबो जा मोननांगौ बेखौ जों रानना होजोबदों बिथांमोना मा खोथाय रायलायदों मा माबायदि रायलायहैदों जों बेखौ मिथिया आरो ओंखायनो बिथांमोना फैनांगोन जों रायलायफैनांगोन मा आसनि मोनदों मा आसनि मोनाखै बिथांमोना जोंनाव सोंफैनांगोन गोजौनि जा डिस्ट्रिक्ट जा सेन्ट्रेलनि जा जों बिथांमोना सोंफैनांगोन चेयारमेना जेखौ जोंनो हरदों जों बेखौ फारनै रानना होदों जायफोर बिथांमोनानो प्राइमारिनि बिथांमोना चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनाय बिथांमोनखौ माबाफोर बुंगोन बिथांमोनखौ आं बुंगोन बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जाहाथे जों चेयारमेन सेलजों आरो मेम्बार सेलजों जाहाथे बिथांमोना बे दानि डिसचार्ज खालामनायखौ बे कमप्लेनखौ जाहाथे बेक खालामना लाबोयो आरो जोंजों मोजां गाज्रि सावरायो आरो रायलायो आं बेखौ खावलायगोन बिथांमोनखौ आं बुंनो लुबैयो दा जेन'बा बे 1 लाख थाखा बिनायाव बेहायसो एसे रागानि खोथायावहाय बे बुंदों गैयाथाय गैया दैदेन होदोलै आफा होननानै बुंदों आरो खिन्थु बियो डाइरेक्टलि सोरबा सिटखौ बा सोरबा इएमखौ जेबो बे थांखिनानै बुङाखै बेखौ आं खुद आंनो दङ सासे आंनो खिन्थु जों बेजों आंजोंल' खामोन आरो चेयारमेनाबो गावनो बाहायनो गोलांनानै दङमोन दा बेवहाय बेनि बेलायाव आं बुंनो लुबैयो बबेबा खेत्रआवहाय बिसिनि माबा सालायनाया मोनसेबो जाखायाखै आं मोजाङै मिथिगौ दा आंखौ सोरबा मानसिफ्राबो चेयारमेनजों थाफानानै बायदिसिना माबा माबि रोंजोबबाय माबाय होननानै एसेब्लाबो बिसोरो आंखौ माबा एंगेज जाना दंखायो दा बेनि थाखाय आङो बिसोरखौबो खावलायहरनो लुबैयो जे जाहाथे मोजाङै मिलायनानै मावनाया जोंनि थाखाय मोजां आरो जोङो आंल' नङा जों बयखौबो खोन्थायो जों बयनोबो खोन्थायो पाब्लिकफोरनोबो खोन्थायो जोङो मा सफैदों मा सफैयाखै आं बेजों थाफानानै जेनेबा बे आंनो खोन्थायो चेयारमेन सारा बे खोथाखौ आङो पाब्लिकफोरनो खोन्थाना होयो उमुक सफैबाय उमुक माबाय बेफोरबायदि खोथाखौ बुङो खिन्थु सारखौ दाननायावहाय जों रोजा दुखु मोननाय फोरमायदों खिन्थु बे बेलायावहाय बेखौ दानोब्ला जोंबो थानाय नङा बेखौ जों रोखा बुंनानै लानो हाखायो बेखौ बुंना आं फोजोबनाय जाबाय हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन
लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।